वन्दे। मातरम। वन्दे। मातरम। वन्दे। मातरम। भारत माता की। जय। भारत माता की। जय। भारत माता की। गिबियावनो दिनै 15 आगस्ट, भारत उदांस्रि सान। बे समाव आं बयनिसिमबो निउस मिडिया नायगिरि बयनिसिमबो आङो गोजोन हामलायथि बावहरबाय। बे समाव नैबे जोंनि सनितपुर जिल्लानि राङापारा हालामनि सिङाव थानाय नैबे जुगबिल सेन्टार, बे सेन्टारनिनो साखाथियाव थानाय इउएन एकाडेमि, बे इउएन एकाडेमि फरायसालिया बोसोरफ्रोमबो भारत उदांस्रि सानखौ फालिबोगासिनो थानाय जादों। बेबायदियैनो दिनै हाबाफारि बायदियै दिनै माखासे जोंनि फरायसालिया माखासे हाबाफारि लादों। फरायसाफोरनि रेलि, फरायसाफोरनि सोलोंथायारि बादायलायनाय। बे बादायलायनायाव जोङो फरायसाफोरखौ जों नेसनेलि माबोरै जोङो भारतखौ जोङो हादरनि थाखाय माबोरै साननाय, मोजां साननाय लाबोनो हायो, बिनि थाखाय जोङो हाबाफारि लादों। फरायसाफोरखौ जोङो एवारनेस खालामदों। लोगोसेनो नैबे जों रेलिनि थ्रुयै जोङो न'खर न'खर जोङो माहारियारि फिरफिला, बेखौ जों लानानै, जों स्ल'गानखौ लानानै जोङो दिनै जोङो रेलि खालामनाय जादों, जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफ्रा माहारिनि फारसे मोजां साननाय, माहारिनि फारसे मोजां खामानि मावलांनो हायो। बेनि थाखाय जोङो नैबे रेलिखौ लानाय जादों। दे आबो। वन्दे। मातरम। वन्दे। मातरम। वन्दे। मातरम। भारत माता की। जय। भारत माता की। जय। भारत माता की। गिबियावनो दिनै 15 आगस्ट, भारत उदांस्रि सान। बे समाव आं बयनिसिमबो निउस मिडिया नायगिरि बयनिसिमबो आङो गोजोन हामलायथि बावहरबाय। बे समाव नैबे जोंनि सनितपुर जिल्लानि राङापारा हालामनि सिङाव थानाय नैबे जुगबिल सेन्टार, बे सेन्टारनिनो साखाथियाव थानाय इउएन एकाडेमि, बे इउएन एकाडेमि फरायसालिया बोसोरफ्रोमबो भारत उदांस्रि सानखौ फालिबोगासिनो थानाय जादों। बेबायदियैनो दिनै हाबाफारि बायदियै दिनै माखासे जोंनि फरायसालिया माखासे हाबाफारि लादों। फरायसाफोरनि रेलि, फरायसाफोरनि सोलोंथायारि बादायलायनाय। बे बादायलायनायाव जोङो फरायसाफोरखौ जों नेसनेलि माबोरै जोङो भारतखौ जोङो हादरनि थाखाय माबोरै साननाय, मोजां साननाय लाबोनो हायो, बिनि थाखाय जोङो हाबाफारि लादों। फरायसाफोरखौ जोङो एवारनेस खालामदों। लोगोसेनो नैबे जों रेलिनि थ्रुयै जोङो न'खर न'खर जोङो माहारियारि फिरफिला, बेखौ जों लानानै, जों स्ल'गानखौ लानानै जोङो दिनै जोङो रेलि खालामनाय जादों, जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफ्रा माहारिनि फारसे मोजां साननाय, माहारिनि फारसे मोजां खामानि मावलांनो हायो। बेनि थाखाय जोङो नैबे रेलिखौ लानाय जादों।